दिनैहाय आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि थान्दै जथुम्मा बाहाय बाहागो लानो मोनना आं गोजोननाय मोनदों। दिनैसिम आं दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबायदि थान्दै मेलाव बाहागो लानो मोनैया गोबावसैमोन। दिनैहाय बेसेबांबा फ्राय 17-18 बोसोरनि उनाव आं बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। आसा खालामदों बे थान्दै मेला जाफुंसारगोन आरो जों बेखौ गोसोआव लानांगोन जे दुलाराय बर' फरायसा दानि फरायसायानो जोंनि गुबुन फैगोन सम बोसोरनि गासिबोनि गारजियान दैदेनगिरि आरो खुंगिरि। दा ओंखायनो बे दुलाराय बर' फरायसाफोरनि जेसेबां जोंनि फरायसाफोर दं बिसोरनि दायथ'आ जाहैबाय गावखौ बे संगठनाव थानानै फरायनानै गोख्रों खालामनाय, शिक्षा दिक्षायैनो हक फिजिकेलि हक गोख्रों खालामना लाखिनाय आरो गावनि जे सेन्टिमेन्ट गावनि एटिटिउडखौ मटिभेट खालामनानै जोंनि फरायनायाव नांथाबनानै थानाय बेखौ आं लुबैयो आरो बिदि जानांगोन। दिनै जों बर' फरायसा आफादनि गेजेराव गोबां आनजाद फैदों गोदो जों जेब्ला एबसु खालामदोंमोन बे समनिफ्राय गोबां आनजाद फैदों, नाथाय बे आनजादाव देरहाबोदों एबसुआ खुनुदिन दिनैसिम फेजेननो हाबोआखै। दिनैसिमबो एबसुनि गेजेराव बा एबसुनि सायाव गोबां आनजाद फैदों, निस्सय बे आनजादखौ देरहानो हागोन आं आसा खालामदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो जाहैबाय गावखौ मोजां खालामनायजों लोगोसे जाथिखौ फोथांना लाखिनाय, जाथिनि थाखाय खामानि मावनाय आरो जाथिखौ गोजौ फारसे दैखांनाय आरो बे दिखांनायाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फ्राय साक्सेस जादों आरो आसा खालामदों बाखि थानाय खामानिफोरखौ बे एबसुआ गोख्रोङै मावनानै साक्सेस जागोन आं बेखौ आसा खालामो। बे जथुम्मानि गेजेरजों आङो बयबो बर' अबर' रायजोफोरखौ खावलायनो लुबैयो एबसुनि थांखिया लिभ एन्ड लेट लिभ। नोंथांमोना थांनानै था जोंखौबो थांनानै थानो हो। ओंखायनो बेवहाय जोंनि साखाथि फाखाथि जेसेबां जाथिनि मानसिफोर बर', राभा, गार', आदिबासि बयखौबो जाहाथे जोंनि बे एबसुजों क'अपारेसनाव थानानै खामानि मावो। मानोना एबसुनि थांखियानो बयखौबो फोथांना लाखिनाय आरो जोंबो थांना थानाय। ओंखायनो बयबो रायजोखौ खावलायो एबसुखौ सहाय खालाम आरो एबसुखौ खावलायो एबसुआ धैर्य सहकारै खामानि मावनानै गासिबोनि आनजादनिफ्राय बारग'नांगोन आरो जोङो साक्सेस जानांगोन।